Hello लोगोफोर वेलकाम बेक टू संसार दैमानि another blog साव लोगोफोर दिनैनि ब्लगा मा जागोन नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर आङो रुनिकाटायाव दंफैयो आरो ना दायो र' आं एसे मैगं थाइगं बाजार खालामनायखौ दिन्थिनो नागिरदों ओमफ्राय ओरैबायदि आंनि फेभरेट मैगंफोर लाबोदों आरो ना मादैया आङो दिन्थिनोसै र' नै लोगोफोर बेयो जाहैबाय माबा मा होनो बहल बिजौ आरो ना जि साइज खा लोगोफोरनो ओरैबादि टेस्टि जानो इयो ओमफ्राय नैयो जाहैबाय सिबुं मैगं देग्लाय बोसोराव आदै उनाव फार्स्ट टाइम मोनजाफैबाय आरो नैयो खान्थालखौबो फानो लोगोफोर बेबादि बाजैया जागासिनो इथिंजाय ओमफ्राय नानियाबो जागासिनो ओमफ्राय नै आंनि फेभरेट मैगं आरो ना आयै जि गोथाव आजिनाय होनोनो बिसोरनिथिं ओमफ्राय लिरनायावथ' मेथ'खा बिबारसो लिरो इखौहाय ओमफ्राय नै खांख्रिखला भात केरेला होनो ओमफ्राय बिथिंजाय पटल आंनि फेभरेट ओमफ्राय भिन्दि ओमफ्राय बिथिंजाय आलु नै मनानिफ्राय दिरुनजोब्बाय आरो खान्थालखौ जालागासिनो दखानाव लांनानैबो जाहैबाय हनै बिथिंजाय खान्थाला गोथावथार लोगोफोर ओमफ्राय बेजों लोगोसे मा एड खालामलांनो हायो नायनोसै लोगोफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायब्लानो जाबाय ओरैबादि गरम आरोना लोगोफोर ओमफ्राय आंखौ गोबाङानो कुइसन खालामहरबाय थादों आरो भिडिअखौ मानो थाब होआखै इउटुबाव होननानै ओमफ्राय आं दामानि सोलाबथ'वाखै आरोना भिडिअ लाबोनो माने गोसोआनो बारा गोसो गैया जाथारदों आरो मानो होनना बुङोब्ला भिउसआनो जाया लोगोफोर मिथिबायना बेखायनो आं बिराद माने भिडिअ लाबोनो एसे बानाय मोन्दों आरो दामानि ओमफ्राय नायनोसै एबारनिफ्राय भिडिअ कन्टिनिउ लाबोनो नाजानोसै सापर्ट खालामबानो जाबाय खान्थालखौबो बेबादि दाननानै फानो होननानै आं मिथिफेराखैमोन आरोना लोगोफोर थोबावलायासैनो लोगोफोर बेसेबा गेदेर मोननो ओमफ्राय जोबखादों आरोना लोगोफोर ओरैबादि माने बिक्रि जायो आरोना गोथावथार लोगोफोर खान्थालाबो माने बारा बिफांफोर गैयाना बेखायनो नांसोगारो बेवहाय जि गोथावथार जानो गोथावथार लोगोफोर ओरैबादि गोथाव लोगोफोर खान्थाला बोरैबा मोनसे गोथावखा नानै जागोन मादि खान्थाला गोथाव नंगौ रोङा गोथावखाय बिराद गोथावथार होननानै बिराद गोथावथार दाबुखौसो जागासिनो आङो दाबुखौबो जादो दाबुआबो गोथावथार नै लोगोफोर आङो सारायाव बेवहायनो रुगारदोंमोन आरो एसे रुगारनायखौ दिन्थिबाय थायासै लोगोफोर नै बेदरा ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर नै ओरैबादि गोथाव एवनो नागिरदों आङो ओमफ्राय सारायखौ आजावना लाखाबाय ओमफ्राय बिदि आलु भुटाननिफ्राय लाबोनाय आरो आलुआ जा गोदोरखा दरसेल' ओमफ्राय नैयो माबा मा होनो सामब्राम गोजा दरथाम हाना लाबाय देग्राखौ नै नायलाय मुगैनाङा दे लोगोफोर बेयावसो देदों आरोना दंखायो आरो नै थबसे अब्लाबो बेयाव देयाखै नै अबेबो दङ इयो मोजां नङा लोगोफोर बेयाव देयाखै ओमफ्राय बेयाव गासिबो हाइजें सामब्राम गुफुर बायदि देनानै लाखाजोब्बाय आङो ओमफ्राय साराया दुंबाथाय थाव होनोसै दायो गोथावनो एवनोसै लोगोफोर नै लोगोफोर बेदरखौ आङो एवगासिनो आरोना ओमफ्राय हालदै होथ'वाखै लोगोफोर मानोना एसे खामगोन ना बेखायनो हालदैखौ होथ'वाखै सारायाबो ओरैबादि मोजाङै मादै लाना स्लिम लायो आरोना बेलेगनिया गोसोम साराया ओमफ्राय इसनिया साफा आरोना बिदिनो क्लिन जानांगौ लोगोफोर अब्लासो मोजां नाङो आरोना मैगं थाइगं संनायफोरखौ ओमफ्राय नों जेसेबांखि मोजां मैगं सङा मानो माने साराया गोसोमब्ला एसे गोसोखौ मारैबा नाङो आरो मानसिफ्राबो कमेन्टफोराव बिराद बुंहरसोयो आरोना लोगोफोर सारायानो गोसोम होननानै सारायखौ गोदान बायदो सारायखौ हुख'दो बिदि बायदिसिना बुङो आरोना लोगोफोर एवबाय थादो आङो नै लोगोफोर दायो हालदै होबाय आङो ओमफ्राय एरगासिनो आरोना फारसेथिङा मबाइल हमनानै
ओरैबादि साइज बेदरा लोगोफोर नुदोंना रुनिकाटा बाजारनि बेदर आरोना ओरैबादि मोजां मोदोम ओमफ्राय मेजेम ओरैबादि गोथाव जानोसै लोगोफोर नै लोगोफोर आलुजों सामब्राम गोजाखौ होबाय आरोना आङो ओमफ्राय बेफोरखौ होबाय थानायखौ दिन्थिबाय थानो सोलाबासै लोगोफोर भिडिअ खेबनो आखाइ थाइनै नालाय आखाइया थाइसेल' नालाय नै लोगोफोर देनानै लाखानाय बायदि मस्ला मस्लिफोरखौ होबाय आरोना बावहाय ओमफ्राय होबाय थानायखौ दिन्थिबाय थायासै दे लोगोफोर सोलाबासै आरो ओमफ्राय दायो आङो दै होनोसै लोगोफोर ग्रेभिसो जागोन नालाय नै लोगोफोर दायो दै होबाय आङो जाननांगोनथ' बेखायनो एसे बुरजा होबाय आङो नै लोगोफोर गोदौगासिनो आरोना ओमफ्राय दसे फोरानबावनोसै ग्रेभिसो नालाय सिनै मेगिजों गाइखेर नै लोगोफोर मोनबाय आरोना बांद्राय रानहोला ग्रेभि नालाय ओमफ्राय हाइजें बिलाइ होबाय जि मस मोदोमफ्रुजोब्बाय लोगोफोर नायो गोथावनो जानोसै लोगोफोर ओंखाम जाखांनानै दखानाव जिरायदों आरोना दखान नेनांदों नै दखानाव आंनो थाथ'नांदों ओमफ्राय आदाया दुगैदों ओमफ्राय बाजैयाबो न'नि खामानि मावदों ओमफ्राय नानिजों आंजों दङ आरोना ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जानायखौ दिन्थिबाय थायासै आरोना मानोना आं बिराद लाजिनाय मोनो ओंखाम जानायखौ दिन्थिनो बेखायनो दिन्थियासै ने ओमफ्राय आं संनाय ओंख्रिया बोरै जानाय खिथानाय बिराद गोथाव जादों ना टेस्टि जाखादों आं संनाय ओंख्रिया एकदम हेभि बिराद गोथाव जादोंनो आरोना बाजैमोनाबो बुंबाय थादों एकदम जि संनो रोंगौ होनना बुंदों आरो आंखौ ओमफ्राय लोगोफोर लामाथिं एसे दिन्थिहरनि नै लोगोफोर दखाना गेलामाल दखान आरो ओमफ्राय बै नै बिदि थावारि बायदिसिना मोनो बिदि मेथाइ बायदिसिना ओमफ्राय गय फाथैबो मोनो आरोना नै गयाबो जि मोजांखा नायलाय लोगोफोर बै मोनसेखौ नायलाय ओरैबादि गोथाव नुदों गयखौ आंथ' जाग्राबा जाखुमाबाय थासिगौमोन आंना नोगोद जोरखायो 1%आनो 1 घन्टानि बारासो थाबावगोन आंना बाबु दैबाना नायफैदों लोगोफोरजों नै बियो ओरैबादि लोमजोबदोंमोन आरोना दाखालि माने दिनै लोमदोंमोन फुङावहाय ओमफ्राय गैला दायो नाय लोगोफोर बैयो मडेल स्कुल आरोना सोर थांदों लेखाजों नै जि लोमखादों लोगोफोर नायलाय मडेल स्कुला माने आखायानो ओमफ्राय बुम बायदि ना बाबु बुम खुसि जाथारदों बियो बेरायनो मोननायखाय खुसि जादों ने बाबु लोगोफोर मबाइलखौ गलांनानै गिसै आं बांद्राय खाथियाव गिनाय मोनसै आरोबा मोनसे लोमखादों नै बैफोर लोमजोबदोंमोन आरोखि दाखालि ओमफ्राय फुङावबो लोमदोंमोन बियो जों नायफैयासै रुनिकाटा ब्रिज बियो बिबाजै नै बिदा पाप्पु
Hmm.